नागिन जिबौफोरा न'आव हाबफैलाबायगोन मालाबा मिथिगोना मिथिया नों नोंसा नोमलाय खिन्थाखानाय नागिन नायबानो जिबौ हाबफैनाय आंहा बेलेग बिमाबो दंबावो नामा नों फाखर होननानै बुंदों गावहानो बुङो गावहानो मिथिया गावहानो बुंबाय नोंसा नोबाय खिन्थानाय होननानै बेनिखायनो सानबाय आंहा सोरबा बिमा दंबावो नामा होनना अबेसे थाबा मोजाङानो जागौमोन जेरै फिसा एरै जोलैयानो एखे माबा मोनसे बुंबाथाय उल्था जोलैया बेलेग जानानै फिथाइया बेलेग जाबालाय मा जानांगौ जाखो जोलैया जेरै फिथाइयाबो ओरैनो जाखानांगोन ना मा गोदाव सोराव खोथा बुङोब्रा आयै नोंनि खोथाखौ खोनासंबाय थालां मालाय सिरियाल नायनायाव डिस्टार्ब मालाय फन थुबा बिराद डिस्टार्ब खालामो फन सिङाव हाबिया मानो ट्रेबनो नोंखौ आं बुङो नामा टिभि सिङाव हाबिथांनानै ट्रेबनो औ आंजोंनो उल्था खोनारो आंजोंनो उल्था नांलाय आरो नोंखौ बे दिननि थाखायसो खांदोंमोन आङो खांदोंमोन बादोंमोन फेदेरदोंमन 9 मास उदैयाव हाया रोनो नोंखौ थिखोदोंमोन आं रोगादोंमोन आं उदै सिङाव हा नोंजों बे दिननि थाखायसो आङो बिदि रायजानो आङो नोंखौ खांदों नङा होमबा नोंनि खि हासुदै सुना होदों आं नोंनि खिथु हुगारनाय खिथुखौ सुना होदों आं हे गसाय हे देबि जाबाय नो रिमटा आयौ मा एसे जिबौ सिरियाल नायनो हायोब्रा बेलाय होद मालाबा जिबौखौनो बायना लाबोनानै दोनफैनांसिगोनलै न'आव मा जिबौ थायोमोनलाय अजगर जिबौ थायो हुलाबारि जिबौ थायो बामुन जिबौ एनाकन्दा जिबौ गासिखौबो लाबोनानै दोनफैनांसिगोन न'आव मालाय सिरियाल नायफुनायाव डिस्टार्ब दाथ' आंना सिरियाला जोब्बायहाय नायथ'ला र' मा खालामहैनो र' गामियावनो दसे ओंखारहैनोसै आङो सोरखौबा रायखुमाबायनो मोनो नामा रायखुमानो मोननाया जि गोबाव जाथारबाय र' रायखुमाहैलायनोसै बे अमा राजाया बिराद देखायदोंना आंखौ सैमा अमाफोर बायदि बाहायदोंना बियो आंखौ दाथ' गुफुर जाखाबाय आं बयबो आंखौ फसायखासिगोन र' अमा राजा नों आंखौ साननैसोल' नायदो नैबे हांग्रिमोनदिया मा खालामो नायबाय था आयु माथो दारि जामावनि फन मानो फन हरदों बेबा आंखौ हेलो दारि जामा सॉरी श्यामलाल जी सॉरी हाँ श्यामलाल जी उस दिन ना मेरा 40 का दोस्त लोग था ना तो इसलिए अच्छा से बात नहीं कर पाया तुम तो हमको भी गाली दिया ना क्यों दिया श्यामलाल जी हाँ हमको इतना भीड़ था इतना आदमी का भीड़ में हमको गाली दिया श्यामलाल ठीक है कोई बात नहीं हम बुरा नहीं मानेगा अच्छा आप बताओ हम कब मिलेगा अभी मेरा 40 घर में ही है हमें बाहर नहीं जाने मिलेगा तो 40 बाहर जाने के बाद हम चुपके से खोला जाएगा होगा श्यामलाल जी ठीक है 40 तो अभी जाएगा शायद लड़की देखने तो वो लड़की देखने जाने के बाद हम चला जाएगा हाँ ठीक है श्यामलाल जी बाय अच्छा बहा खोला जायगा सिखाव खामानि मावखुमादोंमोन नामा बाददावलायनो सिखाव खामानि मावग्राफोरासो गियो बाददावो हा मा मावखुमायामोन नों फनाव सोरजों रायलायामोन नों खमसे माथाब बाबा मालानिफ्राय हिन्दीयाव लिजाखोब्रा नोंलाय मालानिफ्राय हिन्दीयाव लिजाखो सोरबा हिन्दीयावला लोगो मोनबाय नामा नों आं नोंखौ हिसाब लायो नामा अमा राजा नोंबोथ' सिख्लाफोरखौ बिलुन बायदि सासे उनथिंजाय सिगांथिं सासे बाथाबलायना लानानै थाङो आं नोंखौ माबा बुंदों नामा हा आच्छा नों आंखौ फल' खालामदों नामा हो आंखौ फल' खालामदों आंखौ सोलोंदों आं सिख्लाफोरखौ अननानैसो थिखोना लानानै थाङो बेसेरिफोरखौ आं गाज्रि नोजोरजों रावबो सिख्लाफोरखौ दिनैसिम नायफेराखै मिथिबाय दान नोंनि रावा हांग्रिमोनदि बारा उल्टा नङा सोर हिन्दी आवलाजों नोङो दासान्दि बेरें बुदें बुदुं बुदां मेने मुने जालायगासिनो खिन्था नोंहा जेरै हिन्जाव लोगो दङ सिख्ला लोगो दङ आंहाबो लोगो दङ आरो आंहा लोगोफोरजोंसो रायलायो दा ओमफ्राय रायलायनो बे मैगं थिलियावसो मोनफैबाय नोङो मैगं बारियावसो गोजान न'निफ्राय सोरजों रायलायनायमोन खिन्था आं नोंनो दख'ना बायनानै होफैगोन काटा लागा दख'ना नाङा आंनो नोंनि दख'नाखौ देलाय मोजां खिथालाय नोंनि थाखाय आं देलायग्रा मुलि लानानै फैगोन आं अमा राजा नोंखौ आं इसेबो मोजां मोनला मिथिबाय गारनोबा गारदो आंखौ मिथिबायना आंबो नोंजों थाबाय थानो गोसो गैला बे बिगुरा मा सोलायखो नोंनि लेबेलाबो सोलायबाय माथोलै हांग्रिमोनदि आंखौ नैबे अमा राजा अनसुलायखायसो लाना फैदों नों बायदि गोसोम बन्दिखौ मिथिबाय साननैसो मा गुफुर जाखो लेबेलखौनो लाख'वाला आंखौ गारनो नागिरदों नों आंखौ गारनो नागिरदों नों नोंनि बेबायदि अहंकार गोसोनि थाखायनो नोंखौ नांलांनो मिथिबाय अमा राजा गावसो आंखौ हाबा खालामनो लाबोबाय बेनिफ्राय आंखौसो गोसो जानानै फैनाय बायदि खालामबाय थायो सैमा अमाफोर बायदि बाहायो रुवाथिफोर बायदि बाहायो अरानो माथो नों आंखौ बिनिखायनो नांला आं नोंखौ देखायगोन आं नोंखौ मिथिबाय नोंनिखौ साबसिन हौवा लानानै खिथिगोन आं
आच्छा अमा राजानि न'आव थानानै अमा राजानि जानानै नों अमा राजाखौनो चेलेन्ज होबावदों मा सानो सान ओंखारलां आंनो न'निफ्राय दिनैनो बा आंखौ होखारदों नों जागोन आंखौ होखारबाय नों अमा राजा दे आं दा बाहेरायाव थांनि न'आव फैनानै नोंखौ नुफैनो मोननाय नङा आं मिथिबाय आयौ अमा राजा आंखौ होखारलायबावबायसो एसे बाहादुरि ना र' सेमलालजों दारिजों ओंखारफालांसै आं खोनाबायना नाफे बिमा अमा राजा बिमाया सिख्ला गोरलै बायदि बेरायथिंबाय थासै दाना ओमफ्राय सिरियालल' नायबाय थायो बिहामजो लाबोनायनिफ्रायनो उदां उदां बेरायो बिहामजोआबो गोसोम गोफा दासो पाउडार लगायनानै एसे गुफुर जादों मालायनि बिहामजोखौ बासिग्राया गावनो गोसोम बिहामजो मोनबाय दा ओइ मालाय थेमा नायलायगासिनोसो दंथारो माथो नों मिथिखायो माथो मा सोरखौबा रायखुमानायाव थेमा नायनाया बेसेबां इन्टारेस्ट जायो जिराय नोंबो रायखुमानोसै सोरखौबा औहाय आंबो रायखुमानो मोनियानो जि गोबाव जाथारबाय रावखौबो रायखुमानो मोनाखै नोंसोरलाय सोरखौ रायखुमाखो जों रावखौबो रायखुमाथ'वाखै जों थेमासो नायलायगासिनो दे नोंनो रायखुमाग्रोदो सोरखौबा आंखौसो रायखुमाखैथ' नोंसोर सानैया हामाहाय बिफाखौ मोनथों रायखुमाथाराखैहाय मा नोंखौलाय मानो रायखुमानांगौ जाखो जोंलाय हाबाब अमा राजा बिमा नोंखौ जों मालाबाबो रायखुमाफेराखैहाय दिनैसिमबो मानो रायखुमानांगौ दे बेथ'हाय आंना बारा रायखुमानायनि हुदा गैया खिन्थु मालायखौ सोरखौबा गाज्रि नुबाथाय एसे बुंना होयो आरो आङो ना बेखौनो मानसिफ्रा गाज्रि सानो आंहाबो बारा रायखुमानायनि हुदा गैयाहाय मा बै दाखालिबो नालेब बिमाजों दसे रायलायबाय बेयावसो बेयो जलंगा माहाजोननि हिनजावखौ सोरबा हौवाजों खारफांनो होननानै खिन्थादोंमोन आरो आंनो आलायथि नङा जलंगा माहाजोननि हिनजावा खारफां खादा फिसाजोआबो बांगाल बोरायजोंसो गोसो थोलायोनो औ दा टाउनाव थांनानै गुसुं जि गाननानै फैग्रा जाबाय दा लिपस्टिकबो लगायसोयो दाना बिमायाबो जि देलायखायो बिमाबो फिसाबो सें देलायनानै हाथाय बाजाराव थांसै दा जानो माखौ लानाय इसिबां देखायोथाय बिमा फिसा सानैबो बहाबो जि गादा गुदानो सिबाबोनो सिथ्लायाबो से हाग्रा रज'जोब्बायनो बिमा फिसा देलायनोखौबा जि हायो हाबाबाबो सिख्ला गोरलैखौनो दाङा बिमाया फिसाजोखौथ' दा बुंसै औ गामिनि मानसिफोरा बुंसोलायो दा जोंफोरा जेबो बुङाहाय मालायखौलाय बुंनानै माथो लाब नङा होमबा आंथ' रावखौबो जेबो बुङाहाय आं ओंखायनो सिरि थायो आङो मालायखौबो रायखुमाबा गाज्रिसो बेनिखायनो आं रायखुमारखाया रावखौबो गाज्रि होननानै बुङा औथ' आरो मालायखौ रायखुमानानैलाय मा मोनदों आरोना मालाय गावबागाव मावनानै जागोन थागोन होमबाबो आरो बांद्राय खिथारोहाय किसुमाना हनै रामोनदानि हिनजाव गुस्थि थरलाजों मैया हराव बहाबा थांदोंमोननो बिसोरो बहा थांदोंमोनथाय आंबो मोजाङै मिन्थिस्लाबा दा बै न'निमा बिमानाव सोंबासो मिन्थिसिगोन न'निमा बिमाया खोन्थादों आंनो नोंसोर सानैया बेसोर बारिथिंसो थांदोंमोननोहाय बेसोर बारिथिं मानो थांनांगौ जाखो बेनोथ' आरो सबाब सरित्रफ्रानो मोजां नंखाया सिखावनि खामानिफोरासो बेसोर बारिथिंजाय थाङो बेबायदि मोनाब्लि टाइमाव सोरखौ आरो माथो बुंबावनो नोंनालाय नोंसानि बिहामजोआ माब्रै दङ माथो बुंनो आरो बिहामजो मोननायनि खाफालखौलाय मोजां जागोन सानदोंमोन गाज्रिसो जाबाय जोंहानाबो बिहामजोआ लाजाखाया देलायनायावल' माबा मोनसे बुंबाथाय हौवानो एरना होगोन बिमा बिफानो खोन्थाहरगोन जोंहानाबो बिहामजोआ दाना जि फनावल' फन जाथारसै सोरजों रायलायोथाय नोंसानाल' जोंहानाबो बेनो खारफासिगोन बायदिसो मोनबाय आं जि खामानि मावो आं फुंनि साननि गाव जि फनावल' रायलायबाय थासिगोन माबायदि बिहामजो मोनखोथाय आं दानि जुगनि बिहामजोफोरलाय मा होननो बिखुनजोसो जानानै खिन्थिखायो जेबो बुंजाया औथ' आरो जेबो बुंजाया आंनाथ' बिहामजोआ जि उल्था नांलायो आंजों माहाय आनैमोन मा खालामसोदो नै ओरैनो मोजां गाज्रि सावरायलायदों हाबाब दिनै मोजां गाज्रि खबर लालायलायदों रायखुमायाखै रावखौबो मानो रायखुमाबायनांगौ जाखो जों रावखौबो रायखुमायाहाय मालायखौ रायखुमानानैलाय माथो मोनजागोन मासे बुजिनानै मोनालाय रायखुमाबाथाय ओंखाम मोनजाया होनना मिथिलायो थेवबो मानो ओंखाम मोनजागौबा रायखुमाबाय थायो मानसिफोरनि थेमा नायलायनायावलाय एसे ओरैनो बुंलायलायनाय थाखायो आरोना मालायनि मोजांखौसो रायलायो जों गाज्रिखौ रायखुमायाना होमबालाय नोंसोर रायखुमालायबाय थाथ'दो थांनोसै आंहा जाबावगोन दानि गथ'फोरजों गेदेरफ्रा मा रायलाया बेफोरखौबो उदिस लालायसै नंगौथ' आरो लेखा फरायावथ' थान्दा गैया सोर मा रायलायदों सोर मा रायलायाखै सोर मा जादों मा जायाखै बेफोरखौ खोमा सुसै दानि गथ'फोरा आं थांनोसै नामा रायखुमालायनायानो एसे थाबनो जोब्बाय एसे बुरजा रायखुमानो दंबावो हंलानि बिहामजोनि नाफेनि बिमानिया जोबथ'बायना आरांगानि बिहामजोनि बेफोरखौ रायखुमाबावनो दंबावो माथो गाबोन रायखुमा फैनोसै नामा आं दा थांथ'नोसै दे अमानो आदारबो हैनांगौ दे होमबालाय थांदो
खामानि मावोनो अमा आदारनो बाहानासो बे बिहामजोखौ सैमा बायदि बाहायगोन दा ओमफ्राय गावा जोंखौ मिन्थिया सानदों आरो दे होमबा अमा राजा बिमाखौनो दसे रायखुमानानै थांनोसै दे होमबालाय ओइ सन्थला सामलानाय बायदि मा बेरग'गौ जाबाय थाखो 50K साबस्क्राइबारनि ट्रेडआनो बेनो जाबाय नामा हाफां बेलाय माथो प्रसादसो जाबाय हा प्रसादजोंनो बुरखायबाय आंखौ नों हाफां माथो नांगौमोन नोंनोलाय दाबो खोमाया खाथियाव आलै आं खोनालायनो मोना नामा हिनजावखौ लाना खाजानो गिलायबाय नामा ब्रा नाजुदां है मा सानो ए बुं मा नांगौ हेलौ टेस्टिं टेस्टिं है मा खोमाखौबो टेस्टिं नायो नामा माथोलाय नोंजों थिग गैया खोनायाखै होननानै थाबा मा जानो बेनिखायनो खोमाखौबो टेस्ट नायग्रोखादों आं ओमफ्राय बुंनोसै आं नै खोनासं मा नांगौ आंनो जौ बथल नांगौ अमा बेदरजों दाउ बेदर सावनाय नांगौ मिन्थिबाय जौ नांगौ वाइन नांगौ बिस्कि नांगौ अमा नांगौ अमानि फेन्दा नांगौ अमानि खर' नांगौ गासिखौबो नांजोबगौ आंनो मिन्थिबाय आयु सन्थलानो हारसिंनो जाजोबगोन बेफोरखौ थारमाने खोनाजोब्बाय आंनो मा नांगौ है हारसिंनो जाजोबो नामा मोदाय दं नामा नोंनि उदै सिङाव एफा बुरजा बुस्थु बिनो आथे आं नोंनि गासैबो एडखौनो नायजोबनो हायो मिन्थिबाय एडखौ आं स्किपबो खालामबावा आं नायजोबखायो आं नोंखौ उन्नति जानायखौ लुबैयोब्रा हाफां बेनिखायनो नों साबस्क्राइबार हिसाबै आंनो जाहोनांगौ होदो आं खोनासंनो बाथारबाय हाफां जेब्लासिम नों जाहोआ अब्लासिम आं नोंनि सायहाखौबो गारा खारफाबाय थागोन हाफां मिथिबाय आरो बेफोरबायदि लुबैनायखौ जाहोनांगौनो नङाबा दब थैना थांबा मा जानांगौ जाखो आं हो दानि जुगाव ओरैनोबा दसेनो थैब्रलाबायो थैनानै थांबा आंनि मोदायाबो आबसु जागोन ना मोदायलायनो आंनि आत्मायाबो आंनि जिउमायाबो होमबा हाफां आं नोंखौ सिगिफैबाय थागोन नों आंनो बेदर जाहोआबा जौ लोङाबा आं थैना थाखाबा नोंखौ मोदाय जानानै सानसे मोजां उन्दुहो आं नोंखौ मिथिबाय हाफां बाला नाजिबदां आंखौ मोदाय जाना सिगिनो ओंखारबाय सन्थलाया आयु थां नाजिबदां बेखौ लानानै थां आं फैसाखौ हरगोन आं हालाहाय माइसो सिगियो सन्थलाया आंखौ आं गिबायसो नाजिबदां जाम्बि सिगियालै ओरैनो होननायफोरखौनो आं ओरैनो होनाखै सिगिखागोन आं हाफांखौ बाला आं गियोहाय आं ओरैनोबा मोदायफोरखौ जि गिखायो जागोन दे सन्थला आंखौ सिगिना आं नोंखौ जाहोगोन दे गोजानथों हाफां गोजानथों नोंनिनो जै जाथों नोंनि चेनेलाबो दावगालांबाय थाथों होमबालाय नोङो मा जाय जादों आं फैसाखौ होलांसै हागौलै नोंबो सन्थला जानो थाखाय खायदा बोराय नागिरनायफोरखौ नोंनिफ्रायसो सोलोंनांसिगोन बे साहा दखानफोराव थानो समाया जोङो थु जौ गलायावसो समायो जोंखौ थुदो थांनोसै दाउसो देलायखौनो फन खालामनानै लिंहरनोसै आं हेलौ दाउसो देलाय आंनि जिरख'नाय बहा दं नों फै बे टाउनाव फैलाय एसे लोगो हमलायसै जोंहा मा नों खामानियावसो दङ आच्छा दे होमबालाय बेथ' दाउसो देलायसोलै आंखौ मानो थगायखो बेलाय हा साला सोरबा सेंग्राजों बाइक गाखोना थांदों ओमफ्राय आंखौ थगायलायबावो होद हारामि साला नोंल' सिख्ला नङा र' काटेंखौ फन हरनि हेलौ काटें बहा दं नोंलाय फैलाय नैबे अमा राजानो नोंखौ नांगौ जादों फैब्रा सानैजों दुखु सुखु रायलायलायनोसैलाय मा बिजिसो नोङो बायानि थाखाय बिजि जालायखोब्रा दे रावबो गैयालै र' सोमस्रिखौनो फन हरनि आं बैथ' सोमस्रिसोलै आइया थफिलांजोंसो बेरायदों बियो र' मानो बेरायलायदों सोंनांसै सोमस्रि मा थफिलांजों बेरायबाय थादोंलै नोङो आंनि गोसो नोंहालाय मा अरखांदों अमा राजा अरखांनायखायनोथ' बुंदों मिथिबाय नों बांद्राय थफिरामजों दा बेरायबाय था मिथिबाय थफिरामा नोंखौ थफि गानहोनानै खारगोन मिथिबाय थोद अमा राजा साला दाउदै गला डाइरेक्ट मेगन सादोंबा सादों होननानै बुंना नों सानोङानो मेगन बिनिखायनोथ' बुंदों नोंसोर सानैया गोजान था सायो आंना मेगना सालाय साख्लोलाय साब्रैलाय साख्ल'लाय साबाय थायो आंनि मेगना नों सोर सानैखौ नुबाथाय मिथिबाय थफिराम थु थांनोसै बेजों नांबाय थानाङा ब्रा बेजों नांनाय माने सैमा फाग्लाजों अरलायनायसो थु थांसै आंखौ सैमा फाग्ला होननानै बुंलांबाय र' थफिराम नोंखौ आं सानसे ओरैबायदि दांगोन नेक्स्ट टाइम रावबो नोंखौ दांनो हायि बायदि खालामना र' सम सफैग्रोथों नांबायलै नारजि बुदां नंगौलै
ब्रा लोंब्रायबायलै आंबो दिनै हाफांनि 50k साबसक्राइबार मोननायनि खुसियावनो नाजी बुदान ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे गैला सन्थला हाफांनि खुसियानो आंनि खुसि बेनि खुसियावनो लोंनानै दिनै मावानो खर' बिदैसो दैबायलै सन्थला बेनिखायनोथ' आं लोङो जौनिनि से मोजां ना मोजां ना हामालै सन्थला सब समाव लोंनो हामा गोबावजों खेबसे लोंजायो बेबायदि बारे बारे लोंनो हामालै देहानि थाखाय खहा जायो मिथिबाय सन्थला मोजां नङा लोंनायखौ हेबिट दा खालाम मिथिबाय नों जौ फेबाबो फाखन होबाय थायोलै सैथोनि फाखन दिनैखौ एसे सिरि थाब्रा बेलेग खोथा रायलायलै नाजि बुदां मा हाफाङानो सानै सानैब्रा बोरै जाखोलै सन्थला हाफां सनामोन बहा थांनो नागिरदों हा सानै सानै बोरै सानै सानै हाफां जाखोब्रा हाफां सना मा नैदिब्रा फै बिखायाव खेबसे गोबाना लानि नों रागा जोंदोंना एसे बुजाथोलै नाजि बुदाङा ओरैबा आंल' बुजानांगौ नामालै नाजि बुदाङा दुमजानांगौ दिनै जेबो होनथारालां गोरबो बिखायाव मा दं गोरबो खनायाव मा दं नों हाफाङा दं ओइदो सना बिखायाव बोजबनो दसे सना नोंखौ अनिलै माबायदिखा सोर असाइस अगियान हौवा बेलाय मानो आंनिफ्राय गोजान गोजानब्रा फै नों सासे हाफाङा फै बिखा खनायाव नोंखौ सोना लानि आं गोरबो खनायाव सोर दं हाफां मावजि दं सना खेबसे खुदुमनो अननो बिखायाव बोजबनो लामा गेजेर गेजेर थानानै सिख्लायदावनानै लाजियाबो र' नोंखौ फेसबुकआव लाइभ हगारनानै होगोन नोंखौ सिख्लायदावदों होननानै खान्दि दे माबा दिहुन मबाइल दिहुन बिजों हेदावदोंना मानो बेबायदिब्रा हाफां माखौ रागा जोंखोलै खान्दि दे मबाइल दिहुनदोहाय लाइभ हगारनि बिजों हेदावदोंना दे लाइभआव खोन्थानि र' होमबालाय सनालै फिथरलै हाफांलै नोंनि सना रुपा फिथरखौ दिन्थिनि जों हेलौ नै रायजोफोर जों दिनै फेसबुकआव लाइभ फैनायनि जाहोनानो जाबाय नैबे सेंग्राया जोंखौ एदावगासिनो दं लामा सामा बेफोरबायदि सेंग्राफोरनि थाखायनो जोङो लामायाव ओंखारनो हाला नै जोंखौ बोरै एदावदों नै रायजोफोर नै बुफाय बिसोरखौ नानि मोना हामालि हामा एदावसों हामालि नानि रायजोफोर बिनि पार्टनारबो सासे दङ नै जोंखौ एदावगासिनो दङ जेसेबां हायो एसेबां थाबनो बिसोर सानै सेंग्राखौ बुफैदो नाजि बुदां थौदोलै बे हाफां नङा थौ बे बेलेगसो साला जौ फेबाथाय खालि हाफांल' नुजोबोलै थौ मानो बिदि रागा जोंदोंब्रा हाफां रायजोफोर जोंखौ हाफां होनगासिनो दं सोर हाफांथाय जोंखौ हाफां होननानै एदावगासिनो थौदोलै नाजि बुदां थौ फाला एदावना लागा जोंखौ